So aku naik nih. Full traditional dress. So nोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन। Hello guys, welcome to my vlog channel नोंथांमोनखौ आंनि vlog channel गासैखौबो बानायना लाग्रान थाबाय। So लोगोफोर दिनैहाय माने जों गामिनि सेंग्रा सिख्लाफोरा बैसागु मोसाबाय। बेनिफ्राय दा फार्स्ट टाइम जों दा जुरिजेनबाय ओमफ्राय नै जे मोसागासिनो आरोखि नै गथ' सेंग्रा सिख्लाल' बाट बुरै बोराय गैया आरोखि नै बेयाव मोसागासिनो स'खौ नायनांगोन नै फुल ट्रेडिशनेल ड्रेस स'ब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन दा मोसाखांनानै ओंखारलांबाय आरोखि नै नायनो हागोन लोगोफोर गावनि खोमायाव बिबार लानांगौ बेखौ लाफैब्रानो Masuk pas nah. Itu dulu kasih. Ikan ini nggak? Yang pertama siapa na? Selai ya postel se. Nggak ikut postel selai, mairong ke? Berani ke yosen sih. Senang lade ya berapa? Emang berapa senang lade? Dulu setron sekun makin ha. Boria, ini tuh na? Ungbai. Nih, sana be bwisagu nya. Sana be bwisagu. Tuh. Saya ba, tuh. Ini sebelah mana? Bwisagu. Lade? Nama nggak? Jadi apa sih lagi ya kasmun? Enak. Ini belum diukur. Ayo, sengra. Nah, kami para sengra siklapur bagian alai. Sampai जों नै गथ'फोरखौ लानानै मोसानो गोनां जाबाय। गथ'फोर माने जोबोद सेंग्राफोर जाबाय मिथिबाय? मिथिबाय ना? हो? जायो, सेंग्राफोर नुबायना नोंसोरखौ? खाम लाग्राफोराबो सिगाङाव माने जोब्बाय। आंना केमेरा लानाय जायाखै दिनै आखाइ नुजाबाय थादो। उल्था लादां केमेराखौ। Ayah pamanni megonni yanduang ada bazaimanni माने जोंना गामियाव खेला बादोंमोन नालाय दिनै खै तारिख जाखो दिनै 5 तारिख जाबाय ओमफ्राय 5 तारिखआवसो जों मोसाबाय आरोखि गामियावनो मोसागोन बाहेरा थाङा ओमफ्राय दिनै सानसेयावनो जोबगोन बायदि मोनदों मोसानोसै जोबाबा गाबोन मोसाफिनसै ना गाबोन मोसाफिनबावनांगोन जोबाबा हा आदा मबाइल लानाया आंना पकेटाव गंनै मबाइल जाना दं गासिबोनि साबितानि मोनसे ओमफ्राय आंनि मोनसे दं सेंग्राफोर थौ लेट्स गो आं भिडिअ लादों नालाय ओमफ्राय उनथाराव दङ आं दा भिडिअ लानो होननानै हानाय नङा दानो हनै सिख्लाफोरबो गैया जोंना बारा हा नै सिख्लाफोरा मोनजोद एवढा देखो हेपे बैसागु न'रनथारा जोंनिया आसि गाजा लानानै देखायनि नोंथांमोननो नै खाम दामायो सल' सोलोंनो बादो खाम गादो ओमफ्राय नै खाम दामग्रायो आरोखि क्या हाल चाल है ब्रो नै बेना आरोखि जोंना मोसाग्राफ्रा मोसानोसै बैसागु Phải Thôi Gasibw sa Gasibw
मोसालाय गासिबो खासेल' फै दाल' फै दख'ना गाननाया समायना रमायना सिख्लाना जा मोदाननाय दख'ना गाननाया समायना रमायना सिख्लाना दे मोसागै दे रंजा बोसोर गोदाननि खेबसे हायला हुइलाम दे रंजागै हसाय हसाय जोबथ'लायबाय आरोखि ना नै जोंना खाम दाग्राफ्रा बरिया बैसागुनि ना दिनैसो ओंखारबाय जोंना फार्स्ट टाइम दिनै 5 तारिखआव थलायदो दानिया गुबुन न'खराव ना मानो सेंग्राफोर गासिबो जोंना सेंग्राफोरा देरजोब्बाय नै गामिनि सेंग्राफोरा ओइ थर'सो बेलेग गामिनि बैसागु मोसाग्राना नै न'आनो बारि सिं आरोखि बारि सिङाव मोनफैबाय एकदम दुब्लि खाथियाव बरिया ओइ थलायदो नै जाय न'खरसे जाय अ इजाय दं इजायनोथ' Vlogar. Ani channel nama mak, kenapa? Your vlog. You are vlog sih na? Oh, your vlog. Your vlog. Angkat deh kalian dulu. Angkat. Dekat deh. Nih, macam deh full deh saja bang, mau dekat deh. Sudah lah. Borian jam kak. Happy bwisagu gasinisimbw, happy bwisagu. Belum apa happy bwisaguni. Deh, bagrum. Wah, tahan. Soalnya cewek anak anak pergi. Romaina silana. Jaja medanai kemenangan saya. Romaina silana. Demesagai derongja. Besar gedani kece haila huila. Demesagai derongja. Besar gedani kece haila huila. Jaja medanai tokonagan layak. Romaina silana. Bonggar hajani lai dao maina gay dao maina. Bagrum. Wah, tahan. Puran cewek anak anak pergi. Naik deh macam. Mansi dong nageyak, sinyala salang bay. Ada dong. Bye, gasibw. Sasa mudan nek. Deh. Gasibw sabun. Deh. Oh, sengra sikla. Goreng lưng này loli. Deh. Rukur. Ayo mana ya? Deh. Sasa mudan apa? Deh, nanti. Jaja
जोंहाबो जुलि जालायनायनि सम जाबाय गंगार हाजोनिलाय दाउ मैना गै दाउ मैना जरा लायै लायै भासाबो बायहनै जोंहाबो जुलि जालायनायनि सम जाबाय आइ आफामोननि मेगननि आन्दोआव आदा बाजैमोननि मेगननि आन्दोआव दोनलांनोसै सोदै गुवाहाटियाव जा मोदाननाय दख'ना गाननाया समायना रमायना सिलाना जा मोदाननाय दख'ना गाननाया समायना रमायना सिलाना Hosai! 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 Waar ben ze van de barkie? Ben galaina. Gay dao मैना जरा लायै लायै भासाबो बायहनै जोंहाबो जुलि जालायनायनि सम जाबाय आइ आफामोननि मेगननि आन्दोआव आदा बाजैमोननि मेगननि आन्दोआव दोनलांनोसै सोदै गुवाहाटियाव जा मोदाननाय दख'ना गाननाया समायना रमायना सिलाना जा मोदाननाय दख'ना गाननाया समायना रमायना सिलाना Hosai! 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 Waar ben ze van de barkie? Ben galaina. Ora मोनाफैजोबबाय जोंना जोबनायनि लामा फैबाय आरोखि मोनाबाय गोबां मोनाबाय सोर दे जोब्बायना दा जोबथ'बाय दिनैनि थाखाय जोबथ'बाय आजमोन अच्छा